তিনি তাকুক সনাচরণ দেব বর্মা তাই তাকুক সঞ্জয় দেব বর্মা কক সাवै थांखा কক गोबांमा साजाकनाय तले दङ हायफानो अ কক सामानि बिसिंथि थेंनाय जोंबा हा गोनां बर'बा आगे आसुक्लायसिनि हा बाङो आनि चुचु न सामानि खनाव रिफ्युजी रो फाइपुरु ओ रिफ्युजी रो तंबाय थं और मायुं बाय ताइमोन मुसाबाय साबो आसुक तंनायनि जागा तंले तंग हिसाव इंगा आंगन सुक नैमानि चिनि बर'बा ओ त्रिपुरा ताबुक 10,497 वर्ग किलोमीटर न तो पृथ्वी हिन तंखा बसे मानाव आसुक्ले बांजागो हा जों तरोया कोइ ताबुक नुगमानिले आबो तामगै जों साइमिया चिनि दफानि हा नांमानि आबो चिन थानि तंगो हाइफानो आबो बागनानि जराया अ जराबो आबोनो तामगै जों बुजियां खाना आं दिसिचा वान सुक नैमानि चिनि बर रगनो सामानि खनाव साल कसाम रगो आगे रगो चुचु संनि जरा रगो चुचुनि बुफानि जरा रगो खना बरक सामानि बरंनि अ चुचु संनो सामानि खनाव हुक फनसा हक खांगाय बिसिक थाम बिसिब्रुइ ताइ हुक खायना नांगिया बुजिखा हुक फनसा हगय जाखांगाय आसुक खलाय माइ खुलमानो न बिसिक थाम जरा तुइले ताइ बिसा हुक जाना चाफिना नांगिया न ओंखाय आं मा संनाय माबा अ रामायणनि कुम्भकर्णबा चिन बर रग नंखना 6 मास थुओ 6 मास जाव ओंखाय वाइसा हुक जावैसे हुक खलायैसे बिसिब्रुइ बिसिबा तंना नांखांगायबा अंगे बता वाना नां करी बोलेना अंगे बियाल करी जोंखा बियाल गोनां बरक गया जे जागा हुक दङ हुक जावो अंगे ओ बियाल करीनि बागै हानोबो जों आफुरु वानसुगिया जे ताबु हाइ खलायै बियाल नंगनाय हाइफानो आबोनि यागुलो जों तामनुखा भारत हाबाय हाबमानि यागुलो जों बखाव नांगिया बुइनो जों चुबानानि बागै आबोनि बागै दाम होनायका रिफ्युजी पुनर्बासन चाइ होनै सिरि खकलायका ओ रिफ्युजी पुनर्बासन चाइ हिमपुरकाय जों आफुरकाय साम्प्रदाय होनै गिरि जमा जोंना आफुरु बिचिनताबादि होनै गरै जोंना आफुरु शान्ति सम्प्रीति बिरोधी होनै गरै दाम होनाय आफुरकाय रिफ्युजी पुनर्बासन चाइ हिनु बरक साजागै दङ हामजागै दङ बरक मुनुयै दङ बायथांनि हावो बायथांनि हा सेगजाक दंमोन सेव बररक साइमिया इनक्लाब जिंदाबाद रिफ्युजी पुनर्बासन चाइ दिते होबे ताबुखाय खासियो याकय चिनि हा सेगजाखा नक सेगजाखा बाहागै सेगजाखा बायथां महाराजा 1931 साल ताइ 43 साल 1943 सालो ओ तिप्राहानि हानो हासमाइनो हासमाइ माने बुजिबायना समतल हानो चिनि बागै खातिवि लांका रिजार्वेशन फ्लाइक लांका संरक्षण फ्लाइक लांका हाइफानो ओ संरक्षण फ्लाइक लांमाने हानो जेफोर जों पूर्णांग राज्य मांखा तेइबो बरंनि सेबुंसका ओ रिफ्युजी रंनि बरक न मुख्यमंत्रीखा मंत्री लायखा विधान सभा अंखा 1974 साल हंगाय तामलायका ओ चिनि बागै हा रिजार्व फ्लाइक लांमानि आसु कतरमा हा ओ हा न तामलायका बातिल फ्लाइका संरक्षण बातिल फ्लाइका आफुरु गणमुक्ति परिषदनि खरगनि एमएलए दङ विधान सभाबो कुनु फ्लाइमा बुया ओ गणमुक्ति परिषद न इनक्लाब जिंदाबाद रिफ्युजी पुनर्बासन दिते होबे हेनो किन्तु ओ गणमुक्ति परिषद आफुरु चिनि हा न बातिल फ्लाइफुरु हंगाय मुंसाफानो खलाइरुक मानिया देवी प्रसाद सेनगुप्त हमनै करकसा बरक दङ कम्युनिस्ट आं साइमिया बाका सिननाफां दङ देवी प्रसाद सेनगुप्तनि बय कायसा दङ सुइलांमानि जेई दिने दशरथ देव
ত্রিপুরায় রিফিউজিদেরকে পুনর্বাসন দেওয়ার জন্য সম্মতি দিয়েছিলেন, সেই দিনটি বাঙালিদের জন্য আনন্দের দিন হিসাব, বাঙালিদের জন্য খায় আনন্দের দিন। চিনি অদিন চিমি চিনি বাঙালি খায় নিরাদন্দের দিন ফাইকাতা, কিন্তু তামুঙ্গই বাই থাংনি হানবা হাইকলে রিনানি বাগৈ দশরথ দেব গসিকা ফিয়া তিনি বাই থাংनि अधिकार न संविधान तंगनि अधिकार न जों थां तंगनि बागै दाति दफा थां तंगनि बागै टिप्रालेण्ड ग्रेटर टिप्रालेण्ड थानपुर हंगाय नंग ताबो हिंतंगो साम्प्रदायिक बिच्छिन्नतावादी शांति सम्प्रीति विरोधी निनि बागै जेफुरु टिप्रासारो आन्दोलन खायो आफुरु हंगाय टिप्रासारो काहाम टिप्रासारो थांनानै बागै जेफुरु ताबुक जों चिरिखलाय दंगो संविधान तंगनि मानैनो तीन धारा अनुयायी जों सानै दंगो आफुरुखाय जों साम्प्रदायिक थांगा बर' खामियां थांगा तिनि महाराजाबो चिन लगे लगे जों बै बाक्सा तिनि दफानाम थांनानै बागै ग्रेटर टिप्रालेण्ड आगे जों टिप्रालेण्ड सानो ताफै ग्रेटर टिप्रालेण्ड खाय एडिसिनि फातार तंगनि चिनि बर' रकनि जे आमजाय तंगनि आबोनो तुयै आबोनो नाहारै आकै ग्रेटर टिप्रालेण्ड जे दफा 184 जन राजाबाई शासन खालामजाखा ओ हा टिप्रा हा नरक साइदमान चिनि हानि बुं टिप्रा खरक बुसु साइमान अर आसुक तंगनाय रक जों जत खरक बुसु साइमान चिनि हानि बुं टिप्रा साइमान ना बुफुरु त्रिपुरा खाबो आबो साइदमान साइमेया 1920 सनो त्रिपुरानि बुं टिप्रा बुंनो स्लायै त्रिपुरा अंगौ तिनि आबो 101 बछर चले दङ तामगै खालायजाखाना आबो जों मानसुंना नांनाय तिनि हानि बुं सोलायजागौ जत अ हानि जे बुं दंमानि जतन सोलायजाखा बर' मुरा आंखा 18 मुरा आंखा ताइमन हरिन छरा आंखा सोना छरा आंखा दुइसार आंचाक दंमानि तुमाबो माखा चेलाका हामखा चेलाका आंखा जत सोलायबेखा तिनि तं जामुं जत जों सोलायजाखांबायखा बुं रक बाहायनो चित्तरन्जन देब बर्मा ताइमन सन्जय देब बर्मा सोनाचरन देब बर्मा ओंखाय रांचाक गोथां होनायखाय बर' उच्चारणसो खालामिया रांचाक गोथांनो रांचाक गोथां होननाय बर' दाबो ताबो गोबांमा बर' ताहिमनो कक बाय बुंग नारगलायो बर' उच्चारण खालामलाया ताबो किता आबार इटा ओ बांला दिया नाम राखले शुधुमात्र এটা ঠিক কক বরক বাই যখন নাম রাখা হয় তখন এটা বেঠিক কিন্তু সংরাগ তাবখাই সংরাগলিয়া महाराजा जे सालनि चिमी ग्रेटर टिप्रालेण्ड सानका ताबुक आबोनो तुय साम्प्रदायिक हिंनानि बरनि साहस करिका बिच्छिन्नतावादी हिंनानि बो साहस करिका बिच्छिन्नतावादी साबनो हिनबा भारत हाबाय कागय थांगय कताल खलाय राष्ट्र खायनानि बागय जे वानसुक नायरंगसे बिच्छिन्नतावादी नु जुंत भारत हाबाय जों कागनानि नायाबले भारत हानि बिसिंग तंगयनो जों ग्रेटर टिप्रालेण्ड नायो ओंखाय बिच्छिन्नतावादी बेहेगलिंखा चीनी बरकसुक शांति सम्प्रीति हामजागनाय गोसो गरै आहायगिन तनिन बागै पुनर्बासन दिते हबे हिनका जों नरकनि बागै पुनर्बासन दिते हबे हिनमानाहाय नरक तिनि ओ थासिंग ताखक समजय मजुमदार हिसामानि बिनि बुंखाय बिश्वजित मजुमदार साइ दंगो चीनी बागै बहाय जत वानसा तंगमानि नरक साथि जे त्रिपुरा सारत बरंनि थांगै तंगनानि बागै बरंनि दफा थांजांनानि बागै संविधाननि 3 नम्बर धारा अनुयायी ग्रेटर टिप्रालेण्ड रेडी नै नरक दाबि खायदि हिंकाले बुजिनाय शांति सम्प्रीति उंसुखानो होनाय जों नरकनि बागै शांति सम्प्रीति खालामहाय नरक चिनि बागै शांति सम्प्रीति खालायसिदि तिनि महाराजा प्रद्युत किशोर माणिक्य टिप्रालेण्ड ताइ ग्रेटर टिप्रालेण्ड नि बागै मिया समाय तां सामानि खानागाना I
आं नरंनि हा चिनि हा न जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि स्नामयाखै जों तेउसा चिनि शासन चिनि हा खायनायनि बागै जों जेसाख्लायबो जों गावनो माननानै नांनाय माननानै से नांनाय हिसाव मादे माननो हिसाया माननानै नांनाय आरो ताइ कोनो बिकल्प करि ताइ मुंसा लामा करि जों माननानै नांनाय अरो ताइ कक थाइसा साथाय क्लायो ओंखाय नरक ता बुटो बसाय दंगो बुटो बसामा बाय मादे माननोबा राष्ट्र विज्ञान पलिटिकल साइंस जनमत गठन हि दंगो बांला बाखै जनमत गठन इंग्रेजी बाखै फॉर्मेशन ऑफ पब्लिक ओपिनियन इन जे जनमत गठन बाखैलाय जोंते ताबुक मीटिंग मिছিল ताहिमना आंदोलन खालाय दंगनि जनसभा खालाय दंगनि जनसभा रगो जे कक साइ दंगनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै एवं आबनि बिसिंति खालाय जे एमडीसी रो फायनो जे एमएलए रंगानो बा एमपी फानंगानो अमति इंखांकाय केंद्र सरकार राज्य सरकार बुजिनाय जे ओ दाबी एकदम ताबुक ताहिना बनो जनमत गठन थांगा बनतुये बर वानसुंना नांनाय तेलेंगाना जीवन तेलेंगाना राष्ट्रीय समिति आशोक खलाय आंदोलन खायता आशोक खलाय अबनति ककसाका केंद्र सरकार बाध्यंगै तेलेंगाना राज्य मारखा अमति खलायनो जोंबो चिनि आंदोलननि बिसिंति गणतान्त्रिक आंदोलननि बिसिंति जों चिनि दाबिनो माननाय अब चिनि पयतो दङ एडीसी मानमान बाहायख्लै मानो एडीसी मानमानि बाहायख्लै मानो उपजाति जब समिति टीयूजे जाफुरनि काइबुरि जदि बर खरगबुरि जदि एमएलए उनि हांकाय 1978 तावबो जों सब ताहिमनो षष्ठ तफसिल टीटीएडीसी मानला खामु बरक टीटीएडीसी मानमाम बायनो ओ खरगबुरि एमएलए उंगनि बायनो जनमत गठन उंगनि बायनो आफ्रु जों टीटीएडीसी षष्ठ तफसिल मानका ताबुक बाहायनो जों तामनो सानतं षष्ठ तफसिल एरिया प्लस षष्ठ तफसिल एरियानि फातारो त्रिपुरासारक तंगनि आम चाइने तुयै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नायो अमनि बागैनो ताखुरु बुखुरु जों ओ एडीसी साधारण निर्वाचन त्रिपुरा मथानि 23 जन बसाजाक ताइ आईएनपीटी नि 5 जन बसाजाक 28 जन जों आईएनपीटी नो ताबो साइ दङ नरक खाक जागै ता तंसिदि त्रिपुरा मथा फाइ हाबसुसुदि मियाबो ताहिमनो चिनि महाराजा प्रदुत किशोर तिनि दा जगदीश नगरसाव मियाव साव रांखलनो मियाव साव आबो कुनो माइको साया ओ आसुक तंलायफोर सावता ताबुकले फाइसिदि नरक नायदि बरक बाहेकलाय त्रिपुरालेण्ड तुयै ताबुक थानसां दंखा ओ थानसानो नाहारय नरक खाक जागै ता तंसिदि पाताल नबो अकंनो साव टीपीएफ न नरक खाक जागै ता तंसिदि फाइसिदि जों थानसा बाक्सांदि चिनि नाहार मुंनो जों थानसा बाक्सांनि बिसिंथि जों माननाय ओंखाय फाइनाय 6 तारिख एप्रिल जतन फुंकसां थांगय आनी बुमुं चित्तरंजन देव बर्मा 4 नम्बर सिरियल माननाय 1 2 1 हंकाय याक कांग्रेस 2 हंकाय दा 3 हंकाय सीपीआईएम 4 हंकाय त्रिपुरा मथा आनारस ओंखाय आरो बुद्रिदि ओंखाय बुद्रिमानि बिसिंथि चिनि महाराजानो कुप्लाय खायदि ताइ त्रिपुरालेण्ड न जों दाक्ति माननानि ताइबो दाक्ति खायदानि हांकाय जों न बुद्रिदि ताम हनैबा 70 बछर रमय जों किन्तु यांगमसे थांलायखा सीपीएम लायखा बीजेपी लायखा ए ताइबो बुं खुगलाक उनि 2018 बो थांगैनो लेखा ए तावले मानसि नै हि लायखा किन्तु आबो मानिया ताम हनैबा बरकनि जे चुक्तिओ त्रिपुरालेण्ड करि आउन बागै बर रक ता फेमलक जागदि आं खाख्लायो फाइनाय 6 तारिख एप्रिल नरक गाहाम खायै वानसुगय भुट रुनाय ताइ त्रिपुरा मथानो पाइरिनाय असुक कक सामानि बिसिंतिनो नरनो जतन हामबाय खुलुमखा त्रिपुरा मथा आयुग्लक थं ग्रेटार त्रिपुरालेण्ड दाक्तिमान थं त्रिपुरा सा दफा आयुग्लक थं तेबो जों साथं